जोङो दे इउपिएल दलाव जइन जानायनि गुबै थांखिया जाहैबाय जेनेबा जोङो आवगायनिफ्राय जेनेबा लिडार हिसाबै कलेजआनो जा सिगां जिकुनु कलेज स्कुलाव फरायबोनाय समावनो जिएस हिसाबै जों खामानि मावबोदों। बे हिसाबै जोङो गावनि लिडारशिप कुवालिटिखौ लानानै बे प्लेटफर्मावबो बा नै पार्टियावबो बेफोरबायदि गावनि कुवालिटिखौ लानानै साबसिन हामसिन खामानि मावगोन होननानै जोङो गावनि गोसोआव बिलिफ लानानै जों थांखि आगबारिबोदों आरो। फंबाय आगोलाव बबे कलेजाव जिएस? आङो भेरगाव कलेजनि एक्स-जिएस। आंनि मुङा दुफां बर' एक्स-जिएस टंला कलेज। थिग बेबायदियैनो माखासे कलेजनिफ्राय जोङो दिनै जाय बिथांमोनाखि कलेज समावहाय इयुननि उनाव थानानै कलेजखौ दैदेनबोबाय, जोङो गासै ज' जानानै जे जोङो फैबाय थानाय समाव जे जोंनि समाजनि थाखाय, जोंनि ओनसोलनि थाखाय, जोंनि हारिनि थाखाय जोङो माबा मोनसे गावखौनो कन्ट्रिबिउसन होलांनो हागोन नामा, बेखौ जोङो नोजोर बोनानै दिनै जोङो मानगोनां बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांजों जोङो दिनै अफिसियेलि जइन जादों। जों खोब गोजोननाय मोन्दों। सार बिथाङा जोंखौ गनायनानै जे जोंखौ जे खामानि मावनायनि जे मोनसे प्लेटफर्म, बे प्लेटफर्मखौ जोंनो होदों। जोङो बिनिखायनो खोब गोजोननाय मोन्दों। आसा फारिदों जे फैबाय थानाय समाव जाय बिथांमोना कलेज समावहाय मोनसे फरायसालिमाखौ हाजार हाजार फरायसाफोरखौ दैदेनबोबाय, थिग बेबायदियैनो फैबाय थानाय समावबो बे मोनसे गुनखौ लानानै जाहाथे जोंनि समाजनि ओनसोलनि जौगानायनि खामानि मावनो हायो, जों बेखौनो मिजिंथिनानै नैबे थांखिखौ जोङो लानो थाखाय जोङो सिगांबोबाय। थेंक इउ। नोंथांमोना दिनै इउपिएलआव जइन जाबाय। जोङो बे समाव जोङो गासै 12 बारग' जायफ्रा पास आउट, गसाइगाव कलेजनिफ्राय जोंहा एक्स-जिएस, भेरगाव कलेजनिफ्राय एक्स-जिएस, खैराबारि कलेजनिफ्राय जोंहा भाइस प्रेसिडेन्ट बारग', थिग बेबायदिनो माखासे डिमाकुसि कलेज, बेफोरबायदिनिफ्राय जोङो दिनै ज' जानानै जोङो सिगांबोदों, जाहाथे इन फिउचाराव जोङो जाहाथे मोजां खामानि मावलांनो हायो। दा दिनै जोङो बहुद बाख्नायनो गोनां बिथांमोनखौ जे जोंनिनो बिटिआर सिङाव थानाय माखासे कलेजफोरनि जे बारग' जिएस आरो बारग' दैदेनगिरि बिथांमोनहा दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोनहा फर्मेलि जइन जाबाय। दा बे खुब बाख्नायनो गोनां हाबाफारि होननानै बुंनांगोन। खार'ना जाहैबाय दिनै बिथांमोनहा बुजिदों जे बिथांमोनहा कलेजाव मावबोदों हिसाबै, सासे दैदेनगिरि जाबोदों हिसाबै, बेथ' बिथांमोनहा मोजाङैनो मिथिगौ जे फैबाय थानाय समाव सोरनि नेतृत्व, सोरनि लिडारशिपआव थानानै खामानि मावोब्ला, जायजों संग खालामनानै खामानि मावोब्ला गावसिनि भबिष्यतआ जाहाथे फिउचाराव साक्सेस जायो, बेखिनिखौ हयथ' बिथांमोनहा मिथिनो हादों। जायनि थाखाय बिथांमोनहा दिनै इउपिपिएल हान्जायाव बिथांमोनहा दिनै बाहागो लाफैदों। साबेसे जितु इउथ जितु जिएस बिथांमोना जितु हाबफैबाय, बे साबेसे हाबफैदों? दिनै जों मिथिनो मोननाय बायदिब्ला, बिथांमोनहा जोंनो हिसाब होनाय बायदिब्ला गासै 12 जन, 12 जिएस जेनेरेल सेक्रेटारि जाबोनाय बिथांमोनहा दिनै हाबफैबाय। आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां बिदिनो कलेज लेभेलाव माखासे आउट गोयिं स्टुडेन्टफ्राबो दिनै बिथांमोनजों जयै बाहागो लाफैदों। जितु नोंथांमोना लाइमोनफोरनि सायाव मा बुंनो सानो, जितु इउपिपिएल माबोरै खामानि मावबाय थादों? आं दा मिरु लाइमोन गांखं इउपिपिएल हान्जानि मावफुं आफादगिरि हिसाबै खामानि मावनो मोननानै खुब गोजोननाय मोन्दों। खार'ना जाहैबाय जोंनिनो बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सार बिथांनि दैदेननायाव जे बिथाङा जे लाइमोनफोरखौ लानानै भबिष्यतखौ नुदों, जे दिनैनि लाइमोनानो गाबोननि साफा नोगोरारि, दिनैनि लाइमोनानो गाबोननि समाजखौ नेतृत्व होगोन। दा बे हिसाबै जाय प्रमद बर' सारजों जाय क्ल'ज थानानै खामानि मावदों, हयथ' बिथांमोनहा मिथियो। जायफोर मावाखै बिथांमोनहा हयथ' बाहेरानिफ्राय बहुतखिनि खोथाखौ बुंनो हानाय। नाथाय दिनै जोंनि सरकारा लाइमोनफ्रा जाहाथे गासिबो बिथिङाव माबोरैबा जौगानो हायो, बेखिनि हाबाफारिखौ लादों। आरो लोगोसे दिनै जोंनि समाजा बायदि समाजनि गाज्रि थासारि, जेरै ड्राग्स, जुवा, बिदिनो गोबां निसा बेसाद बाहायनाय, बिदिनो ससियेल मिडियाफ्राव बायदि खोथा गाज्रि कमेन्ट होनाय, गाज्रि भाषा बुंनाय, दा बेफोरखौ माबोरैबा जों चेन्ज खालामनो हायो नामा, बेखिनि खामानिखौ जों मावबाय थादों। आरो फैबाय थानाय समाव जाहाथे इजि आर्निंआव जोङो सोनारनानै थाया, जे गावनो माबा मोनसे मावनानै जिबनाव गावखौ जाहाथे इस्टाब्लिश खालामनो हायो, बे असिलायैनो जों खामानि मावबाय थादों। जोंनि इउपिपिएल हान्जायाव माखासे फरायसालिमाफोरनिफ्राय बारग' स्टुडेन्ट अर्थात जिएसफ्रा दिनै जोंनि इउपिपिएल दोलोआव हाबफैदों। बेखायनो जोङो बिथांमोनखौ जोंनि हान्जायाव जों बरायनानै लादों गोसो गोथारै। आरो बेनिफ्राय जोङो दिनै बिटिआर ओनसोलाव जि सोलायनाय, बे सोलायनायनि थाखाय मानव गेदेर भिजनारि लिडार प्रमद बर' सारा जाबायदि सुबुंनि थाखाय जाबायदि
सुबुं सम्पति दानो थाखाय जाबायदि इयुथफोरखौ माने डेभेलप खालामनायनि थाखाय जाबायदि बिथांखि लादों बेबायदिनो जोङो जोंनि लाइमोन गांखं UPPL थानानै जोंबो बे शिबसारनि जाबायदि भिजन बे भिजनखौ जाफुंसार होनायाव जोंबो थोजासे हेफाजाब होबाय थादों आरो बेबायदिनो जोङो जोंनि इयुन जेनेरेसनफोरखौ माबायदिहाय जोङो डेभेलप खालामनो हागोन आरो बेनिफ्राय जोङो जोंनि आथिङाव माबायदि गसंनानै जोङो जोंनि थांना थानायनि राहा लामाखौ खालामनो हागोन दानो हागोन जिउखौ बेबायदि जोंनि इयुथ UPPL बेबायदि खामानिफोरखौ मावगासिनो दङ दा जायखिजाया जों BTR ओनसोलाव बर्थमान जोंनि जि सरकार फैनायनि उनाव गोबां सुख सान्तिनि गेजेरजों जोङो बर्थमान जिउ खुंनो हानायखौ जों नुनो मोनदों नाथाय 2020 सननि सिगांनि जि सरकार सालायदोंमोन हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव बे सरकारा सानफ्रोमबो सासे नङा सासे मानसि थैनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय 2020 सननि उननिफ्रायनो जों बेबायदि मानसिखौ जों नुनो मोनाखै आरो गाज्रि जि इयुथफ्रा थांनाय जि माने सरकारनि दिनाव जों नुनो मोन्दों माखासे सेंग्रा सिख्लाफोरखौ जाबायदि जौ जुवा बिथिङाव गोग्लैसोनानै थानाय खिन्थु दा सरकार सोलायनाय लोगो लोगोनो बेबायदि आखल आखुनिफ्राय जोङो एसे डेभेलप जानायखौ जों नुनो मोन्दों आरो जोंबो इयुथ हिसाबै जोंबो बे बिथिङाव जों नोजोर होगासिनो दङ जिहेतु दिनै बे दिनै UPPL हान्जायाव जिहेतु जयनिं जाखो बे दिनै जोंनि हान्जायाव 7टा फरायसालिमाफोरनिफ्राय दिनै जइन जाफैदों बारग' GS अर्थात आउट गोयिं स्टुडेन्टफोर दिनै टटेल 12 जन स्टुडेन्टआ बा बारग' स्टुडेन्टआ दिनै जोंनि UPPL दोलोआव हाबफैदों बेनिनो टंला फरायसालिमा आरो बेबायदिनो डिमाकुसि फरायसालिमा आरो गसाइगाव फरायसालिमानि बारग' GS फ्रा जोंनि दोलोआव हाबफैदों आरो बिथांमोनखौ जोङो गोसो गोथारै जों बरायनानै लादों